बोथोर गोदान खाथि सफैनायजों बोथोर गोदाना लानानै फैगासिनो दं नोंथांमोननि ओनसोलाव बार, अखा आरो सार अन्थाइ। दिनैनिफ्राय रायजोआव बोथोर गोदाननि अखा हानाया जागायबाय बुंजायो। बोथोर बिगियाननिफ्रायबो बे समाव हाई एलार्ट फोसावदों। बिटिआरनि माखासे जिल्लाफोरनि ओनसोलाव सांग्रां जा। बहाबा गोजान जायगायाव बेरायनो थांनो सानदोंब्ला बोथोरनि थासारिखौ नायनानै बायजोआव ओंखारनो नाजा। दिनै क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव बार अखा फैनायजों सुबुंनि जिउआव रावनिबो खहा जायाखैब्लाबो गोबां बिफां लाइफांफोर बायनायफोरनि खौरांफोरखौ माखासे ओनसोलनिफ्राय मोननाय जादों। बोथोर बिगियाननिफ्राय एलार्ट फोसावजानाय बायदिब्ला बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बङाइगावजों लोगोसे धुबुरी, गवालपारा बायदि बायदि जिल्लाफोराव बार अखाजों लोगोसे सार अन्थाइ फैनायनि आसा दं होननानै बे समाव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। बोथोर गोदान खाथि सफैनायजों बोथोर गोदाना लानानै फैगासिनो दं नोंथांमोननि ओनसोलाव बार, अखा आरो सार अन्थाइ। दिनैनिफ्राय रायजोआव बोथोर गोदाननि अखा हानाया जागायबाय बुंजायो। बोथोर बिगियाननिफ्रायबो बे समाव हाई एलार्ट फोसावदों। बिटिआरनि माखासे जिल्लाफोरनि ओनसोलाव सांग्रां जा। बहाबा गोजान जायगायाव बेरायनो थांनो सानदोंब्ला बोथोरनि थासारिखौ नायनानै बायजोआव ओंखारनो नाजा। दिनै क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव बार अखा फैनायजों सुबुंनि जिउआव रावनिबो खहा जायाखैब्लाबो गोबां बिफां लाइफांफोर बायनायफोरनि खौरांफोरखौ माखासे ओनसोलनिफ्राय मोननाय जादों। बोथोर बिगियाननिफ्राय एलार्ट फोसावजानाय बायदिब्ला बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बङाइगावजों लोगोसे धुबुरी, गवालपारा बायदि बायदि जिल्लाफोराव बार अखाजों लोगोसे सार अन्थाइ फैनायनि आसा दं होननानै बे समाव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेआइडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सी सेक्शन्स, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।